खुलुमबाय लोगोफोर आं फालथु मानसि आंखौ गाज्रि होनना माबा मामि बाबानो खिन्थानानै गासिखौबो बुजोबदों आं डेन्जार मानसि आं दा गाज्रि होनो साला बिथाफोर नोंदा साला दानु सोरनिलाय आलादा बिदिखौ नुदों मोनसिगोन आरो जोङो कालारखौ फुनखांहां जाबायानो दा एसेल'सै नायबावनोसै नैबे सिंनि रुमावल'सै आरो मा बेयावल'सै एस काटिंआवल'सै एसेल'सै दा बिदिब्ला आंनि मोगथां ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय नैबे कालारजों बरायबाय कालार फुनग्राया अच्छा हमको सिखा रिया है फुनदोब्रा फुननाय देखायदो बायदि गुफुर फुनखांजोब्बाय बेयो मैया फुनदोंमोन माखासे ओमफ्राय दिनै माखासे बै एस काटिंखौ फुनबाय आरो मा दा फुनगासिनो दं नै बेनो दामबाव ओमफ्राय 350 दाम खमनिखौनो होबाय नै उफाय गैया फैसा थाखा गैयि जों एस काटिंसो बे न'मा न' ओमफ्राय बेयो आइनि न' बारि खनानि न' लोखि सोग्रा न'मा न' आरो ओमफ्राय बाथौआ नै जोंहा बिस्थिबाराव ओंखाम गोरलै जागोन आरो ओमफ्राय ओंखाम गोरलै जानाय समावनो बेखौ बाव सोनाय जासिगोन नै बेयाव दाहाबफोर दङ बे दाहाब बेबायदि दाहाबफोर दं आरो बाव एस काटिं होबावनांगौ दं जायाखै दाबो कमप्लिट जायाखै ओमफ्राय होबावनांगौ दङ दा होबाय थागोन जोङो फैसा मोनदों जालायनांगौ नामा फैसा मोनलायो सोरबा देनां बेखौ साजायनानै दोननांगौ नालाय अबेखौ साजायनो बे मबाइलखौ साजायनो ना नोंखौ साजायनो न'खौ साजायनो दा फैसा माबायदि देनां फैसा बायदि जानांगौब्रा 2000 दा मामला 2023 नि दिनै खै थारिख थांब्रा 5 ना 6 5 थारिखआव बे मा महरनिमोन नायदो ओमफ्राय बेखौ 10 बोसोर उनाव नायफिनसै माबायदि जायो दा बेखौनो मानसिफ्रा रागा जोङो भिडिअ बानायनायनि जाल्लाजों मुस्किलजोंसो नों मानो बिदि फैखो रागा जोंग्राफ्राबो थामारोबा नायनांगौ deh. बै गोजौआव नांहोना दे न'सिङाव बारबोबाय जों एबारनो लागाय खानसै नै बाव माल दोनग्रा मा होनो बेखौ थाव संख्रि बानलु दोनग्रा ग्रिल बानायनाय माबा स्लेब बानायनाय मा होनो ग्रिल जायो बुंनो रोङाबा मानो बुंबावनांगौ जाखो ने
लिंटाराबोथ' बेखौ होना ना मैखुन आला दोनग्रा माबा माबि बासन दोनग्राखौ मा होनो नोरै थानांगौमोन स्लाब होनो दा स्लाब बेयाव थानांगौमोन आइबा अ बाव थाबानो दे बेयाव थाबा खथ' साइज जागोन बे ओरै जायाखौ सुख' मानसिबा जाया बैथिंबा दिगदार गैलामोन आरो बैथिंथ' मानसि थानो हाखाया नालाय मानसि थाखाया नालाय जों जेबो नङा दा नै नोंथांमोनाबा सोरनोबा हाजिरा थाजिरा माबा माबि नांगौबा नैबे बिथांखौ कन्टेक्ट खालाम बे बिथाङा फुनहैगोन फुल एक्सपिरियेन्स दंखायो गोबांथार न' फुनखांबाय गोबांथार न' फुनखांबाय बिथाङा नै बिराद बरिया फुननो रोङो ओमफ्राय नायदो बेखौबो बे फुननाया बेनो फुनदों बाहेरानिखौबो एसे दिन्थिनां माबायदि जादों बिथां फुननाया बियो गासिबो बे फुनजोबनाय नै जेबो उसुबिदा गैया आरो जों जेरोखोम फुनो बेबायदि बेबो फुननो हायो आरो सोरनोबाफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना माने कालार फुननायावसो होनदों चीटिंग करता है तू सोरनोबा जुदि कालार फुननो नांगौब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन फाइनालि दा कमप्लिट जाबाय न'आ नै दा बेबायदि महराव नुनो मोननाय जाबाय आरो ओमफ्राय बेयाव एसे दै सिदों दख्ला दख्लि नुदों गोरान गोजाखौ बेबायदि नुवा माने गोरानखौ नायदो हमनानै ला बेयो गोरानखौ बेबायदि नुवा बैथिं एसे गिसि दङ नालाय एसे थाबैनो हाखु दाखु फुननो गोनां जाबाय मानो होनबा दिनै बुधबारानो गाबोन बिस्थिबारावनो बेखौ मा होनो अपेनिं खालामसिगोन नालाय नायदोलाय ओरै गोरानखौ माबायदि नुयो ओमफ्राय बिथिं गिसिया एसे दख्ला दख्लि नुनो नागिरो गिसि गोरान जाबाय नालाय भिडिअखौ फोजोबैनि सिगां आं दुस्थ मानसि आं डेन्जार मानसि आंखौ माबा मोनसे बुङोब्ला मामि बाबानोसो आं नोंसोरखौ खोन्थागोन आरो बुहोगोन नै जोंहा फंबाय मा होनो गोसोआ आदार जाहैग्रा फंबाया मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नायदो नोंथांमोना ओरैबायदि इन्टारेस्टिं आसुरित टेलेन्टेड गथ'लै बियो इसिबां उन्दै गथ'आनो नायदो नोंथांमोना खुलुमबाय लोगोफोर आं फाल्थु मानसि आंखौ गाज्रि होनना नङाबा मामि बाबानो खिन्थानानै गासिखौबो बुजोबगोन आं डेन्जार मानसि आं दा गाज्रि होनो साला बिथाफोर नोंदा साला दानुसोलाय आलादा